खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरपेटानि जनियायाव गोबां हांसो सिलारि दाउ थैदों। जरहाटनि NH-37 राजा लामायाव दै लोमदों। गसाइगावनि हुदुमकाटा 31 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। 21 नं राजा लामानि 10 माइलाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। गुवाहाटी जु र'डआव फिन आरोबाव दैनि पाइप गावदों। जम्मु काश्मीराव गोबां अखा, जम्मु श्रीनगर राजा लामाया गोथेनानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आफां आसामनि बरपेटा जिल्लानि जनियायाव गोबां हांसो सिलारि दाउ थैदों। जनियानि थागिबि नागर आली आरो सागर आलीनि माइ दुब्लियाव रोजा हांसो सिलारि दाउ थैनायखौ नुनानै मिथिंगा अनसायग्रा आयुष गार्ग मुंनि सासे सुबुङा ससियेल मिडियायाव फोसावनायनि उनाव हाग्रा बिफाननि मोनसे NGOआ जोबोद दुखु मोननाय फोरमायथिदों। NGOनि CEO बिप्लब कुमार तालुकदारा हाग्रा बिफानखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नागर आली आरो सागर आली मोनहा गावसोरनि माइ दुब्लियाव एम्फौ थैनायनि मुलि सारदोंमोन। आथिखालाव हाग्रा बिफाना हांसो सिलारि दाउ थैनायखौ लांनानै फरेनसिक आनजाद खालामहैबाय होननानै मिथिहोदों आरो उननि समाव आबादारि नागर आली आरो सागर आली मोननि हेंथायै राहा लानो हागौ होननानै फोरमायबावदों। खर'सा आसामनि जरहाटआव दै बाना। तियक दैमानि दैया बुसावबोनायाव NH-37 राजा लामाया आथिखालाव दै लोमदों आरो जाहोनाव थांनाय फैनायनि थाखाय गारि मटर सालायग्राफोरा जोबोद खस्थ' मोनदों। मानो होनोब्ला दै लोमनायनि जाहोनाव गुबै लामाखौ नुनो मोनैयाव जायखिजाया समावनो जाब्रथाय जानो हागौ आरो खैफोदाव गोग्लैनांनो हागौ। साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनाव आथिखालाव तियक दैमानि दैया खैफोद सिमानि गोजौजों बोहैगासिनो दङ। जिल्ला खुंथाया SDRF जवानफोरखौ थाग थियारि थानो बिथोन होदों आरो गारि मटर सालायनायाव सांग्रां जानो बयखौबो खावलायदों होननानै फोरमायथिदों। गसाइगावनि हुदुमकाटा 31 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। जायगायावनो जिउ गोमादों सासे हौवासा गथ'साया। थैनाय गथ'साखौ 2 नं हुदुमकाटा गामिनि थागिबि नजरुल इस्लामनि फिसाज्ला 13 बोसोर बैसोनि शफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हुदुमकाटा गामिनि 31 नं राजा लामा बारस'नाय समावनो गंसे ट्राकआ सौदावनानै हुग्लिनानै गालाङो गथ'साखौ। बेलासि समाव कसुगावनिफ्राय गसाइगाव फारसे फैबाय थानाय समावनो ट्राकआ जाब्रथाय जायो। गथ'नि गोथै देहाखौ गसाइगाव पुलिसआ बोखांनानै गसाइगाव थानासिम लानानै थाङो। बरपेटा रडनि 21 नं राजा लामानि 10 माइलाव डाइभारसनाव थाद'बाय थानाय थासारियाव गंसे मटर साइकेलखौ सौख्रांलाङो गुवाहाटी फारसे थांनाय आल्ट्रा बासआ। बासनि गोब्राब सौख्रांनायाव मटर साइकेलनि सानै लाइमोना सिदलिंलांनानै जायगायावनो जिउ गोमायो। थैनाय सानै लाइमोना आबेद आली आरो मनवार आली। थैनाय आबेद आलीनि न'आ सेलिंगिया गामियाव आरो मनवार आलीनि न'आ खैराबारिनि बगरियापारा गामियाव। मिथिनो हानाय बायदिब्ला बरपेटा रडनि 10 माइलाव हायुङारि राजा लामायाव बारस'नो थाखाय लामानि सेराव नेनानै दङमोन। लामानि सेराव थाद'बाय थानाय थासारियावनो गुवाहाटी फारसे थांनाय AS14AC 0315 अनजिमानि आल्ट्रा बासआ मटर साइकेलखौ गोख्रों खारथायजों सौख्राङो। बासनि सौख्रांनायाव सानै लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो। सानै लाइमोननि बेबायदि खास्रि बिस्रि थैनायनि जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। दै लोमसानायाव जायगानि रायजो राजाया जानांदों हालाय हाफाय। गुवाहाटी नोगोरमानि जु र'ड ओनसोलनि अपूर्ब सिन्हा पदआव फिन आरोबाव मैया पाइपआ गावनानै ओनसोलनि रायजो राजाखौ हालाय हाफाय जाहोदों। मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि वाटार साप्लाइनि पाइपआ गावबाय थानायखौ ओनसोलनि रायजो राजाया सोंखारिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बै जु र'ड ओनसोलाव साथामल' मावफारिया दङ। नाथाय बिसोरबो प्लाम्बार नङा एबा बिसोरहा जेबो रोंगौथि गैया।
बे बिथिङाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रेजें बानबुंथि होनानै बुंदों दि दैनि पाइपआ आसामावल' गावा, दिल्ली मुम्बाइ जेरावबो गावो, बेनिखायनो बेखौ एसेबां खर' सानो नाङा। जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव जम्मुनिफ्राय श्रीनगरसिम थांनाय लामाया आथिखालाव गोथेनानै दङ। रामबननि मोननै सुरंगआ लेन्डस्लाइड जानानै गोथेनानै दङ। जाहोनाव जम्मुनिफ्राय श्रीनगरसिम थांनो एबा फैनो हायाखै लामा हान्थियारिफ्रा। लोगोसेनो गोबां अखा खोरोमनाय आरो सारअन्थाइ गावनायखौ नोजोर होनानै खुंथाया बयखौबो रायजोआव दा ओंखारहोनानै खावलायदों। मख'नो गोनांदि अमरनाथ तीर्थ हान्थियारिफ्रा रामबननि चन्द्रकटआव गासै सा 4,600 धोरोमारि हान्थियारिफ्रा गोबां अखा हानायनि जाहोनाव हान्थिनो एबा थांनो हायाखै। रामबन जिल्लानि एसएसपि महिता शर्माया मिथिहोदों दि आथिखालाव जम्मु काश्मीरनि गोबां ओनसोलाव गोबां अखा हानायनि जाहोनाव अमरनाथ जात्राखौ दोनथ'होनांदों। मानो होनोब्ला जायखिजाया समावनो मिथिंगायारि आफोदजों लोगोसे रैखाथिनि बिथिङावबो जेंना फैनो हागौ होननानै फोरमायथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।